खुलुमबाय बे समाव जोङो सावरायनो नागिरदों बिटिआर निनो सासे गोख्रों दैदेनगिरि युथ माने लाइमोन दैदेनगिरि बिथांजों जों सावरायनो नागिरदों आरो नोंथांमोना हयथ' मोनथिखाबाय जानांगौ जोङो सावरायनो नागिरदों आसाम फुटबल एसोसिएशननि सेक्रेटारि आरो बिटिसिनि चिफ मानगोनां बिथांनि वाइसडि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांजों जों सावरायनो नागिरदों फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै लोगोसे आथिखालाव बिथाङा मा खामानि मावगासिनो दङ जों बिनि थाखाय जों मोनथिनो नागिरदों आरो इन्टार बिटिआर बोरैहाय UPPL हान्जाया बोरै जाना दङ जिहेतु बिथाङा UPPL लाइमोन गांखंनिबो नेहाथारि दा ओंखायनो जों गासै बिथिंखौ लानानै बे समाव जों सावरायनो नागिरदों ओंखायनो बे समाव नोंथांखौ जोङो बड'लेण्ड टाइम्सआव गिबियै बरायग्रोबाय खुलुमबाय साबायखर थाबाय नोंथांखौ जों सम होनायनि थाखाय गिबियावनो जोङो सावरायनो नागिरदों गिबियावनो जिहेतु डक्टर सांग्रां ब्रह्म होनना बुङोब्ला बिटिआरजों लोगोसे आसामनि गासै सुबुंफ्रानो सुबुं गैला दा ओंखायनो नैबे समाव जोङो नोंथांखौ गिबियावनो मोनथिनो लुगैदों जिहेतु नोंथाङा दायो स्पर्ट्सजों बा गेलेमु बिथिङाव फुटबलानो जा गुबुन बिथिङावनो जा नोंथाङा गोबां इन्टारेस्ट लानानै खामानि मावगासिनो दङ दा बे हिसाबै नोंथाङा दायो आसाम फुटबल एसोसिएशननि सेक्रेटारिबो आरो बड'लेण्डआवबो गोबां बेबायदि गुबुन रोखोमनि खेला जालांबाय दा नैबे समाव नोंथाङा नोंनि जिउनि जारिमिनाव मा खामानि मावबोखो बेखौ जोङो गिबियावनो मिथिनो लुगैबाय जिउनि जारिमिनाव मा खामानि मावबोखो होननानै बुङा बियो जोबोद गोलाव जागोन दा उन्दैनिफ्राय लानानै जुदि सोंनो थाङोबा जोङो खोब गामि सिङाव जोनोम मोननाय सासे बेक्ति मदाथि होननाय गामिमोन आंनि बिनिफ्रायबो आरो सोनाबा 96आव जेब्ला सावथाल बर' गन्दगल जादों बे समाव जोङो न' सावजानानै रिलिफ केम्पआव थानानै जोङो बाहेरा फरायनानै थांदों 1987-88आव जेब्ला बड'लेण्ड मुभमेन्ट जादों बे गामिया बे समावबो पुलिसफोरजों न'आ सावजोबजादों दा बेफोरबायदि मोनसे परिबेसनिफ्राय जोङो देरबोदों आरो दिनै गावनि जेनाखि सोलोंथाइ गुबुन इउनिभारसिटि गुबुन कलेजाव खुमगुरि LP स्कुलनिफ्राय लानानै मणिपुर इउनिभारसिटिनिफ्राय गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय फरायनानै क'क्राझार कलेजनिफ्राय फरायनानै दिनै गावनि ओनसोलाव जा एसे हायो गावनि मानसिफोरखौ नायनो थाखाय मोनसे सुजुग मोनदों आरो बे सुजुगखौ जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारानो होदों निश्चय आरो लोगोसे नोंथाङा दायो गेलेमु बिथिङाव आसाम फुटबल एसोसिएशननि नेहाथारि हिसाबै बा सेक्रेटारि हिसाबै खामानि मावगासिनो दङ दायो बोरैहाय सोलिदों आसाम फुटबल एसोसिएशन बा आसामावनो फुटबलनि बिथिङाव इयुथफोरा बोरै इन्टारेस्ट जाना दङ दा दिनै मोनसे आसामाव फुटबलनि खोथा जुदि बुङोबा जेब्ला जोङो नबदले बिथाङा आफादगिरि जादों आरो आङो नेहाथारि हिसाबै सायख'जादों दा बिनि उननिफ्राय जोङो मोनसेखौनो थिरांथा लादोंमोन कि आसामाव मोनसे रेगुलेसन फैफिननांगौ आरो आसामाव मोनसे फुटबलनि एवारनेसा बयनिबो गेजेराव सौहैनांगौ मानो होनोबा आसामनि मानसिफ्रा गामि ओनसोलाव थानाय बिसेसकै बिथांमोना फुटबलखौ मोजां मोनो आरो बिथांनि थैयावनो फुटबला दङ जोनानैबो मोजां मोनो नायनानैबो मोजां मोनो बिनि थाखायनो जोङो मोनसे थिरांथा लादोंमोन मा गिबियावनो आसाम फुटबलजों जेनाखि खुंजानाय आसाम स्टेट प्रिमियार लिग बियो जागायफिननांगौ मानो होनोबा खनसे खननै खुंनानै बियो बन्द जानानै दंमोन दा बिनि थाखायनो जोङो इमिडियेट मोनसे स्टेप हिसाबै जोङो आसामनि जेनाखि प्रिमियार लिग बेखौ जागायफिनदोंमोन बिनि उनाव जोङो इयुथ लिग सिगाङाव आसामाव जायामोन बे इयुथ लिगखौ जोङो खुंफिनदोंमोन दा आन्डार 13 आन्डार 15 आन्डार 17 बेफोर गासैबो केटेगरियाव जोङो इयुथ लिगखौ खुंदों दा बिनि थाखायनो जोंनि आसामनि टीमा इयुथ लिगाव जोङो नेशनेल फुटबल चेम्पियनशिपआव आसामनि टीमा साब जुनियरा थांनाय बाराव जोङो चेम्पियन जानो हादों दा नै जोंना जुनियरा फाइनाल सहैनानै दं मध्य प्रदेशआव खेला जागासिनो नेशनेल फुटबल चेम्पियनशिप मैया बिहारखौ फेजेननानै फाइनालाव सहैबाय दा 17 इयार्स जोंनि स्टेटनि जेनाखि सिनियर टीम 17 बोसोर धरि 18 बोसोर धरि थारमाने नेशनेल गेम्स गेलेनो मोनाखैमोन दा बे नेशनेल गेम्सआव जोङो थांनाय बोसोराव सेमि फाइनालसिम गेलेहैनो हाबाय दा बेफोरो जोंनि खामानि मावनायनि मोनसे फिसा साक्सेस होननानै जों बुंनो हायो आरो बेबायदिनो जोङो खामानिखौ मावगासिनो दङ निश्चय जों मिथिबाय आरो बेजों लोगोसे बड'लेण्डआवबो दायो बायदि मैया बिटिआर गभर्नमेन्टनि जितु बानजायनायावनो जा
बा फुटबल एसोसिएशनफोरनि बानजायनायाव जा माखासे जिथु बिथिङाव खेला गेलेनाय जागासिनो दङ दा बेहाय जोंनि इयुथफोरा बोरैहाय बाहागो लादों आरो बिथांमोना बाहागो लानायजों लोगोसे फुटबल बा बिभिन्न धरननि खेला गेलेनायजों लोगोसे माबायदि गावनि लाइफखौ दानो हानायनि लामा दङ? दानाय बड'लेण्ड होननानै बुङोबा दिनै आसामनि गेजेराव बा इण्डियानि गेजेरावनो मोनसे मुंख'जानाय जाहैबाय जोङो फुटबलनि बिथिङाव। दा प्रमद बर' सारा लाइमोनफोरखौ बोरैहाय मोजां लामाजों लांनो हायो दा बेखौनो नायबाय थादों। दा बेखौ जुदि नायोबा दिनै फुटबलखौ फकास होनानै बांसिन मावनाय जादों नङा होमबा बयबो नुखाबाय। दा बड'लेण्ड CM काप जानानै थांबाय। दा बेवहाय 70,000निबो बारा नोङो प्लेयार्सफ्रा पार्टिसिपेट खालामबाय। 3,000निबो बारा जिनाखि फुटबल टीम बिथांमोनहा नोङो रेजिस्ट्रेसन खालामबाय, पार्टिसिपेट खालामबाय, बेथ' फिसा बाथ्रा नङा। आरो बिनि गेजेरजोंनो फैयै फैयै BCD गामि लेभेलनिफ्राय लानानै BCDC लेभेलनिफ्राय लानानै काउन्सिल लेभेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय लानानै गासैबो सेन्ट्रेल लेभेलसिम नोङो बे जिनाखि बड'लेण्ड CM काप बियो खुंजादों। दा बेहाय जायनाखि बेस्ट प्लेयार, जायनाखि हाइएस्ट स्करार, जायनाखि बेस्ट गलकिपार बिथांमोना दिनै बड'लेण्ड एफसिआव डाइरेक्ट जायगा मोन्दों आरो दुरान्ड कापआव गेलेनो मोन्दों। दाख्लै सुनिल सेट्रि बिथाङाबो फैनानै बुंफैदों कि दुरान्ड कापनिफ्रायनो बिथांनि केरियाराबो जागायदों। दा बिनि थाखायनो बेफोरबायदि प्लेटफर्मखौ मोननाया जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बिराद गिदिर बाथ्रा। आरो दुरान्ड कापआदि जोंनि गेजेराव नोङो थार्ड टाइमनि जाबाय, थार्ड टाइमनि थाखाय खुंजाबाय बियो प्रमद बर' सारनि थाखायनो आरो बियो लाइमोनफोरनि थाखायनो। मानो होनोबा दुरान्ड कापआव नोङो खनसे गेलेनाय लोगो लोगोनो नोङो सनि टिभियाव नोङो लाइभ टेलिकास्ट जायो। सनि टिभिखौ बयबो नायो, वार्ल्ड वाइड नोङो सार्कुलेट जायो। दा बिनि थ्रुयै जोंनि लाइमोनफ्रा माबायदि स्किल, माबायदि गेलेयो, जेनेबा बेफोर स्पट जानानै ISL फोर बायदि गिदिर गिदिर क्लाबफ्राव नोङो सेलेक्सन जायो। दा बेनो जोंनि मोनसे लामा आरो बे लामाखौ प्रमद बर' सारनि थाखायनो जोंनि लाइमोनफ्रा मोननो हादों। थांनाय बाराव नोंथाङा नायोबा जोंनि जिनाखि दुरान्ड कापआव गेलेग्राफोर, अर्जुन मार्डि नों रेलवेआव साख्रि मोनहैबाय, नोङो बिरखां दैमानि रेलवेआव साख्रि मोनहैबाय, उर्जय ब्रह्म बेबो रेलवेआव साख्रि मोनहैबाय, मिथिंगा दैमारि नोङो आसाम पुलिसाव मोनहैबाय। थिग बेबायदिनो जोंनि लाइमोनफ्रा गेलेनायजों लोगोसे गावनि केरियारावबो मोनसे मोजां मोजां जायगायाव प्लेसमेन्ट जालांगासिनो दङ। निश्चय जोङो बुजिनो हादों जिहेतु जायफ्रा बड'लेण्ड टाइम्सआव नैबे सावरायनाय हाबाफारिखौ नायगासिनो दङ आरो जोंजों आसाम फुटबल एसोसिएशननि नेहाथारि आरो BTCनि चिफनि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांजों सावरायगासिनो दङ। आं बे समाव मोनथिनो नाजागोन जिहेतु नोंथांनिफ्राय नोंथाङा जिहेतु दायो BTCनि चिफ प्रमद बर' बिथांनिबो OSD आरो बिनि सिगाङावबो नोंथाङा बेजों आखे फाखे थानानै खाथि सोमोन्दो थानानै नोंथाङा खामानि मावगासिनो दङ। आरो आं मोनथिनायाव जों जेमानखिनि मोनथियो प्रमद बर'आ जेब्ला एबसुनिफ्राय बिबान एंगारनानै पार्टियाव जइन जायो, नोंथांनि न'निफ्रायनो थांनानै आवगायनानै पार्टियाव बै दिनखालिनो बिथाङा जइन जादों पार्टियाव UPPL आव। दा बे हिसाबै नोंथाङा प्रमद बर'नि जिथु मावनाय दांनाय खामानि माखासे आरो बिथांनि जिथु फैबाय थानाय समाव माखासे मावनो लानाय खामानिफोरखौ आरो बिथाङा माबायदि समाव बबे समाव बिथाङा मा गावनि जिउनि जिथु थांना थानायनि बाथ्रा सानो बा न'खरनि फेमिलिनि बाथ्रा सानो बेखौ एसे मोनथिनो लुगैदों। प्रमद बर' सारखौ आङो लोगो मोननाया दिनैनि बाथ्रा नङा। जोङो 2004निफ्रायनो गुबुन गुबुन बिथिङाव खामानिखौ मावबोबाय थादों। खमसे खम 20-22 बोसोरनि सिगां जोङो लोगो मोनलायदों। दा जेनाखि बिथांजों थानानै जोङो क्लसलि जेनाखि मिथिबोदों, बिथाङा खोब सिम्पोल लाइफखौ मोजां मोनो आरो जोंनि जेनाखि बड'लेण्डनि थागिबि गासैबो 35-40 लाख जेसेबां पपुलेसन दं बिथांमोननि थाखाय मोजां खोथा सानो। जोंनि लाइमोनफोरखौ बोरैहाय मोजां लामाजों लांनांगौ, मोनसे सरखार सालायनायजों लोगोसे समाजखौ बोरै गोग्गो खालामलांनांगौ, बेफोर खोथाखौ लानानैनो दिनै सिन्था खालामबाय थादों। आरो समाजखौ गोग्गो दालांनांगौबा जोंनि लाइमोनफ्रानो बाहाय बाहागो लाग्रोनांगोन। मानो होनोबा थांनाय बोसोरफ्राव जेनाखि गभर्नमेन्ट सालायदों बेवहाय खोब इनफ्रास्ट्राक्चारनिल' खोथा साननाय जादों। बोरैहाय स्किम बानायनो हायो, बोरै सेंग्रेबेल खालामनो हायो, दा बेफोर खोथाफोरखौल' बै समाव गुरुत्त' होनानै मावबोनाय जादों। नाथाय समाज बेबस्थाखौ एकदमबारे मोनसे बायफ्ले जिफ्ले अबस्थायाव दोनबोदों। नोंथांमोना नुबोदों मेला बाजार, जुवा, जौ बेफोरो बिराद सोलिदोंमोन नङा होमबा। जोंनि फुटबल फिल्डफ्रा नोङो मेलानि फिल्ड बायदि जालांजोब्बायमोन, 12 माहिया मेला जायोमोन। दा बेखौ प्रमद बर' सारा फैनानै बेखौ मोनसे
सुस्थ' मोनसे मोजां परिबेखआव दा लानानै फैदों। दा बेनो जोङो लामा दालां बानायखांनायनि उनाव गाबोन बायनो हागौ, बायनायनि उनाव आरो रिपेयारिंबो खालामनो हागौ, खिन्थु जोङो जेब्ला समाज बेबस्थाया बायफ्लेलांगोन बेखौ 10 करोड़ 20 करोड़ 1000 करोड़ थाखा होबाबो जोङो बेखौ दाफामफिननो हानाय नङा। लामा बायोबा नोङो 1 थाखा 2 थाखा गारनानै नोङो बेखौ रिपेयारिं खालामनो हागोन, खिन्थु जेब्लानो नोंनि समाज बेबस्थाया बायलांगोन अब्ला बेखौ कौटि कौटि थाखा गारबाबो नोङो दाफामफिननो हानाय नङा। बिनि थाखायनो प्रमद बर' सारनि भिजन, जोंनि लाइमोनफोरखौ लानानै मोजां लामाजों थांनांगौ आरो गभर्नमेन्ट सालायनायजों लोगोसे मोनसे गोग्गो समाज दानांगौ। बे समाव जोङो मोनथिबावनो लुगैगोन नोंथांनिफ्राय, जिहेतु फैबाय थानाय समाव बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ सेप्तेम्बर दानाव, आरो बे बिटिसि बिसायख'थियाव जिहेतु नोंथाङाबो बाहागो लानो नैबे समाव प्रिपारेसन जागासिनो दङ। दा बे हिसाबै नोंथांमोननि जिथु UPPL हान्जा, दा बेखौ माखासे अपोजिसनफ्रा थांनाय समाव 2020 मायथाइयाव जेब्ला नोंथांमोना बिटिसि बिसायख'थि गेलेदोंमोन, बै समाव नोंथांमोना माखासे मेनिफेस्ट'आव लिरनाय बैफोर जिथु मेनिफेस्ट' होनाय बेखौ नोंथांमोना फुलफिल खालामनो हायाखै होननानै माखासे अपोजिसनफ्रा बुंगासिनो। जेरैबायदि 75,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो नोंथांमोना फैसा होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, आरो इयुथफोरनो जिथु न'खर न'खर जब होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, बैफोर खामानिया जायाखै। आरो बिनि थाखाय नोंथांमोना नैबे सेप्तेम्बर दानाव जानो गोनां 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव गोहोम गोलैगोन नामा? मोनसे खोथाया खोब क्लियार जानानै थानाया मोजां कि इलेक्सनाव बा बिसायख'थियाव आंल' बाहागो लाया, जोंनि साफ्रोमबो मेम्बार, UPPL नि मेम्बार आरो साफ्रोमबो बड'लेण्डनि जायनोखि भटार्स बिथांमोनानो बाहागो बयबो लाजोबगोन, नङा होमबा? दा दिनै मेनिफेस्ट'नि खोथा बुंदों, सेल्फ हेल्प ग्रुप आरो न'खर साख्रि। दा सेल्फ हेल्प ग्रुप होननानै बुङोबा 25,000 करि होबाय, नङा होमबा? फार्स्ट इनस्टलमेन्ट होनना बुंदों, आरो बिनिफ्रायथ' होबावला होननानैथ' मालाबाबो बुङाखै, होगासिनो दङ। दिनै खमैबाबो नोङो बड'लेण्डनि जेसेबां सेल्फ हेल्प ग्रुप दङ बिथांमोनहा 50% बारा सेल्फ हेल्प ग्रुपआ जोंना 25,000 करि मोनजोब्बाय। दा बेबायदि जेनाखि मोननाय, बे मोननायखौ BPF सरकारनि समाव बैफोर सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनदोंमोन नामा? मोनदोंमोन, मोनफा मोननै सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनदोंमोन, जायनाखि हाग्रामा महिलारि बिथांजों क्लस, जायनाखि सोरबा EMजों क्लस, सोरबा न'खरनिनो, बिथांमोनहासो मोनफा मोननै सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनदोंमोन। नाथाय बेबायदि जोंनि राजुहुवा भाबै बयनोबो सेल्फ हेल्प ग्रुपनो होआखैमोन। दिनै साननानै नाय, जोंनि होनाया रावखौ बासियाखै, सोरबा BPFनि, सोरबा UPPLनि, सोरबा BJPनि, सोरबा उमुकनि, बेलेग बेलेग पार्टि हिसाबै बासियाखै। जोङो जेसेबां सेल्फ हेल्प ग्रुप दं बेखौ लिस्ट खालामनो प्रायरिटि वाइसै बयनोबो होलांगासिनो दङ। आरो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआ बे 25,000 करिखौ फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै मोनगोन, नेक्स्टआव आरो 25,000 मोनगोन, आरो 25,000 मोनबावगोन, बेबायदियैनो 75,000आ आखरे आखरे फालन जागोन आरो आखरे आखरे बयबो मोनजोबगोन। दा न'खर न'खर जेनाखि जब, साख्रिनि खोथाखौ होननानै बुंदों, साख्रि माने माखौ बुजियो, जब माने माखौ बुजियो? जब माने नों मावनानै थानो हानाय मोनसे बेबस्था। बे बेबस्थाया मा? बड'फा लाइभलिहुड मिशनखौ खोनादों जानांगौ, दिनै पिक मिशननि खामानिखौ लादों, बेवहाय जोंनि इयुथफ्रा जब मोनदों, मावनानै थानो, मावनानै जानो हानायनि मोनसे सुबिदाखौ मोनदों। दिनै नोङो बेबायदिनो एग्रिकालसाराव नोङो अनेक मिशन लादों, दिनै राइस मिल बानायनानै होदों, जोंनि इयुथफ्रा बेवहाय एंगेज जानानै माइ मिल, जोंनि राइस मिल, बिराद गिदिर गिदिर राइस मिल बानायनानै होदों। दा बेफ्रावहाय एंगेज जानानै गावनि बिजनेसखौ लानानै थांनो हादों। गाव जब लाग्राल' नङा, जब होग्रासो जाबावदों। जोंथ' जब लानोल' खारनो नाङा, खिन्थु जब होग्रा जानो हादों जोंनि लाइमोनफ्रा। दा बेबायदि लेभेलाव जोङो जोंनि लाइमोनफोरखौ दानानै लानानै थांनो हानांगोन। आरो बिथांमोननि जेनाखि बखिनाय, जेनाखि बुंनाय, बिथांमोनहा गावसिनि अनगा, गावसिनि उदैनि अनगा रायजो राजानि उदैनि थाखाय मालाबाबो सानबोफेराखै। साफा सानै देवानिनि थाखाय सानदों, साफा सानै खुरमा बाहागिनि थाखाय सानदों, नाथाय पुरा जेनाखि रायजो राजा एस ए होल जेनेरेल बिथांमोनहा मालाबाबो सानबोफेराखै। मोनसे समाव आङो जेब्ला गभर्नमेन्टआ दाजेनदों, फार्स्ट टाइम आङो प्रमद बर' सारजों एस ए OSD जयेन जादों। जेब्ला फाइलफोरखौ IBS होननानै बुङो,
इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि स्किम दा बेखौ जोङो बेखेवनानै नायदों। बेखेवनानै जेब्ला नायबाय बाहाय सिलेक्सननि जेबो क्राइटेरिया गैया। जेब्ला बिथांमोननि प्रफाइलखौ नायबाय उमुकनि रिलेटिभ्सनो, सोरबा अफिसारनि रिलेटिभ्सनो, सोरबा इएमनि रिलेटिभ्सनो, सोरबा इएमनि पिएनो, सोरबा इएमनि पिएसनो बिथांमोननि नामानो बे बेनिफिसियारि स्किमाव हाबनानै दंजोबो। दा बेफोरबायदि सरकारखौ नोङो बोरै बुंनो हागोन कि रायजोफोरनि थाखाय सानदोंमोन? नाथाय दिनै प्रमद बर' फैनानै प्रमद बर' सरकारा, प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा दिनै रायजो राजानि थाखाय सानदों। बेवहाय खुनु माइगाब जुजाय बासियाखै। सोरबा BPF निबाबो जुदि मोननांगौ दङ बेवहाय मोनदों, नङा होमबा? दा नैबे बायदि हिसाबै प्रमद बर' सरकारा बयखौबो लानानै गासैबो रायजो राजा, गासैबो धोरोमनि सिबियारि, गासैबो जाथिखौ लानानै खामानि मावबाय थादों। मा जाहोनाव अपोजिशनानो लोगोसे बा माखासे बेक्तिक सुबुंफोरा जोंनि बड'लेण्डनि सिनियर दैदेनगिरिफोरा बुङो जे प्रमद बर' दैदेननाय जिथु बिटिआर सरकार बियो मानो खामानि मावनो हायाखै होननानै मा कारनाव बुङो? जिहेतु जों नुदों जे सुपार 50 मुंनि मोनसे मिशन लानानै स्टुडेन्टफोरनि थाखाय खामानि मावनाय, लोगोसे फुटबलाव दायो गोबां बेबायदिनो गेलेनाय बादायलायनाय इयुथफोरखौ स्कप होनाय आरो बायदि बायदि बिथिङावबो जों नुगासिनो दङ। अब्लाबो मा कारनाव बै अपोजिशन पार्टी बा खानैसो सिनियर दैदेनगिरिफ्रा मानो थाखाय प्रमद बर' दैदेननाय गभर्नमेन्टखौ मानो जेबो खामानि मावनो हायाखै होनना बुङो? BPF आव सोर सिनियर दैदेनगिरि दंबावो आंनो खोन्थालाय? सोर दंबावो? हाग्रामा महिलारि बिथांनि अनगा BPF आव सोर सिनियर दैदेनगिरि दंबावो? दिनै चन्दन ब्रह्मआ बिथाङा जोंनि UPPL आव फैबाय। खाम्फा बरगयारि बिथाङा UPPL आव जयेन जाफैबाय। बिस्वजित दैमारि जेनाखि मास्टार माइन्ड नोङो BPF नि समाव, दा बिथांमोन साथाममोनानोथ' BJP थांबाय। दा बिथांमोनहानोथ' साथामानोथ' मेनलि प्लानिं खालामनानै BPF खौ गोजौआव लांबाय थायोमोन। दा BPF आव होनोबा सोर सिनियर लिडार दंबावो, सोर दैदेनगिरि दंबावो? बिथांमोननि मुंखौ नोंथाङा लानानै आंनाव कुइसनखौ सों, आरो बिथांमोननि जायनाखि बुंबाय बायग्रा बिथांमोननि नामखौनो आं लानो लुगैया। बिथांमोनाथ' फौसलिया मानसि गोजाजोबसो, आं नाम लाया थारमाने। निश्चय जोङो बे समाव मोनथिनो लुगैदों जिहेतु नोंथाङा चिरां दुवार बियाबाव दायो BTC बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय बा गेलेनो थाखाय दायो प्रिपारेसन जागासिनो दङ। नाथाय बे समाव चिरां दुवार हिसाबै जिहेतु सासे UPPLनिनो दैदेनगिरि बा EM जानानै एक्जिस्टिं EM जानानै दंखायो। दा फैबाय थानाय समाव बे समस्तियाव जिथु 60,000निबो बांसिन भटार्स थानाय समस्ति चिरां दुवारा, दा अब्ला बे जिथु नोंथाङा जिथु टारगेट लादों, जिथु सिमां लादों, दा बियो माबायदि जागोन आरो बे मोगथां महर मोनगोन बायदि मोनदोंना मोनाखै? दा जेनाखि पर्टेन चिरां दुवारनि खोथाखौ बुंदों, आङो जोंनि रायजो राजाखौसो सिबिनो थाखाय ओंखारबोदों। दा बेवहाय टिकेट मोननाय मोनै बा टिकेट जानाय जायो बेयो टटेल हाइकमान्डनि खोथा। बेवहाय टिकेट मोनबाल' आंनि सिमाङा जाफुंगोन, टिकेट मोनाबा सिमाङा जाफुङा, दा बे खोथा नङा। बेवहाय जाहैबाय जोङो बोरैहाय जोंनि रायजो राजानि अभाब अभियोगाव जोङो गसंथानानै थानो हायो। जिहेतु आं बाहाय जोनोम मोननाय मानसि, बे जायगायावनो जोनोम मोननाय मानसि, आंनि मानसिफोरखौ, जोंनि जायगानि मानसिफोरखौ नायनाया आंनि बिबान, जोंनि बिबान, जों बयनिबो बिबान। दा बिनि थाखायनो नैबे ओनसोलाव गुरुत्व होनानै खामानिखौ मावसिननाय जादों। खिन्थु जोङो बेल' नङा, बिनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन समस्ति, बड'लेण्डनि गासैबो समस्तियाव जोङो हाबनानै खामानिखौ मावबाय थादों। दा आङो जिहेतु बाहाय जोनोम मोननाय, बिनि थाखायनो नैबेहाय एसे गुरुत्वसिन होनानै खामानिखौ मावनाय जादों। मानो होनोबा नैबे ओनसोलनि बिफां लाइफां, दै, जिब जुनार, बिसोर जोंहा रिलेसन मोनसे जाबाय, बन्डिं जाबाय। बिसोरबो जोंखौ मिथिगौ, जोंबो बिसोरखौ मिथिगौ। दा बिनि थाखायनो बे रिलेसनशिपआ जोंना गोथौ जानायनि थाखाय जोङो बे जायगायाव फकास होनानै खामानि मावदों। आरो बिनि अनगाबो जोङो गुबुन गुबुन जायगायावबो BTCनि 40थाबो समस्तियाव जोङो हाबनानै, आङो बिसेसके हाबनानै खामानिखौ मावबाय थादों। चिरां दुवार हिसाबै मावथारनांगौ होननानै मा दङ होनना सानो नोंथाङा? जिहेतु नैबे चिरां दुवार, आं स्पेसियेलि चिरां दुवारनिखौ सोंबाय। चिरां दुवार होननानै जुदि बुङोबा मावथारनांगौआ, आङो मोननै जेनाखि मोनथाम जेनाखि एरिया मेटार, बेखौ आङो बासिनानै लादों। दा मोनसेया जाहैबाय जोंनि रायजो राजा बिथांमोनहा मस्टलि एग्रिकालचार बा आबाद मावनानै जाग्रा। दा बे आबाद मावनानै जाग्रा जुदि बुङोबा जोंना बान्दोनि समस्या बाहाय बिराद दङ। जोंनाव बाहाय खमैबाबो 70-80थासो बान्दो दङ, मेजर बान्दो, जायखौनाखि थिग खालामनानै होयोबा जोंनि रायजो राजा बिथांमोनहा मोजाङै मोजां
गासैबो बोसोरावनो आबाद मावनानै जानो हागोन। दा बान्दोखौ साबना हामना मोजाङै बानायनानै होनायनि जिनाखि मोनसे हाबाफारि बियो आंनि थाखाय मोनसे प्रायरिटि जानानै फैगोन। आरो मोनसे बावा जाहैबाय जोंनावहाय दैमा दैसाया बिराद दङ। दा बे दैमा दैसाया बिराद दङ हिसाबै अबावबा दैया खुरखायो, अबावबा दैयाव दलांनांगौ दङ। दा खुरखानाय आरो दलांनांगौ बेबो आरो मोनसे प्रायरिटि। आरो मोनसे प्रायरिटि बावा जाहैबाय नोङो हेल्थ केयार। बे ओनसोलाव जोंना ट्रिटमेन्टनि थाखाय खाथि खालायाव मोजां हस्पिटाल गैया। दा हस्पिटालनि बिराद इम्परटेन्ट दं। बे मोननैया मोनसे जाहैबाय इनफ्रास्ट्राक्चार, मोनसे जाहैबाय नोङो हेल्थ केयारनि खोथा बुंबाय। आरो एडुकेसन लाइनाव जिहेथु जोंहा रुनिकाटा कलेजआ मोनसे प्रभिन्सियेलाइज कलेज जाबाय, बिनि अनगाबो जोंहा रुनिकाटायावनो मोनसे मडेल स्कुल जानानै फैबाय। नैबे प्रमद बर' दैदेननाय सरकारानो बेखौ बानायनानै होबाय। दा जोंहा थाइखा जरायाव मोनसे बिर सिलागांनि मुङाव मिनि स्टेडियाम जानानै फैबाय। दिनै स्टेट बेंक अफ इण्डिया प्रमद बर' सारनि नाजानायावनो जोङो रुनिकाटायाव मोननो हाबाय। दिनै 1000 2000 दिहुननोबा जोंना आइ आफामोनहा रायजो राजा बिथांमोनहा क'क्राझार बा काजलगाव बा धालिगाव बेफोराव थांनांगौमोन। दा जायगायावनो थानानै 1000 2000 दिहुननो हाबाय, लन लानो हाबाय, बेफोर सुबिदाया जानानै फैबाय। दा बेफोर मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो मोनसेनि उनाव मोनसे खामानिखौ मावलांनांगोन। आरो UPPL सरकार आरो जोंनि मोनसे केरेक्टारिस्टिक्सआ बेनो कि रायजो राजानि अभाब अभिजुग खैफोद आफोदाव जोङो अलवेज गसंथानांगौ आरो बियो गोजौनिफ्रायनो इन्सट्राक्सन दंखायो। नैबे समाव आङो जिहेतु राजखान्थिनि बाथ्रा सावरायबाय थादों, बेखायनो बे समावबो आं सोंबावनो लुगैबाय जिहेतु BTC आव दायो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इलेक्सननि जितु केम्पिं बेखौ आराम्भ खालामबाय। मैया बावै तामुलपुर आरो बाक्सा जिल्लायाव बिथाङा केम्पिं खालामदों। आरो बे समाव नोंथांमोना जिहेतु BJP आरो UPPL BTC आवबो स्टेटआवबो आरो इन्डिया गभर्नमेन्टआवबो जिहेतु नोंथांमोना एलायन्स दङ। नाथायबा दायो जितु BTC इलेक्सन जागोन, बेहाय बिथांमोना बुंदों जे हारसिं आलादा आलादायै गेलेगोन होननानै। दा बे समाव नोंथांमोननि जितु एलायन्सआ बबेयाव थाखो? आरो जुदिहाय नोंथांमोना बे BTC आव BJPआ हारसिंनो जुदि बिसायख'थि गेलेमारोब्ला UPPL हिसाबै बेहाय खहा जागोन नामा? दिनै एलायन्सनि खोथाखौ रायलायनो थाखाय हाइकामान्डआ माखासे टप लिडारफोरखौ बासिनानै मोनसे कमिटि खालामनानै होदों। आरो बिथांमोनहा मोनसे सावरायनाया सोलिगासिनो दङ। बेवहाय आं कमेन्ट खालामनो हानायनि मोनसे मोन्थाय दङ होननानै आं साना। मानो होनोबा बेखौ अलरेडि जोंना CWC आव एप्रुभ खालामनानै मोनसे कमिटि बानायनानै होखाबाय। बै सानै साथामसोआल' बे एलायन्सनि सोमोन्दै खोथाखौ बुंगोन। नाथाय जिहेतु केम्पेनिंनि खोथाखौ बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा BJPनि जानानै मैया दाख्लैनिफ्राय जागायबाय होनना बुंदों, बिनि सिगांथ' जों जागायखाबाय। आरो UPPL हान्जाया थांनाय बारावबो 2020नि इलेक्सनावबो हारसिं गेलेखादोंमोन, BJPआबो हारसिं गेलेखादोंमोन, नङा होमबा? हारसिंसो गेलेखादोंमोन थांनाय बारावबो। एबारबो जुदि हारसिंबो जुदि गेलेनाय जायो अब्लाबोथ' UPPL हान्जाया जेबो खहा जाया। UPPL हान्जाया दिनै 40टा समस्तियाव जेसेबां बुथ दं गासिबो बुथ कमिटि कमप्लिट जाजोब्बाय। आरो गासिबो बुथनि जेनाखि दैदेनगिरि बिथांमोनहा फिल्डआव ग्राउन्डआव हाबनानै खामानि मावगासिनो दङ। बिनि थाखायनो एलायन्सखौ लानानै जों एफाबां सिन्था जायाखै। जोङो रायजो राजाखौ बोरैहाय सिबिनो हायो जों बेखौ बिनि लामाखौसो नागिरबाय थादों आरो जों बेखौसो लानानै मर कनसार्न। निश्चय BJP गभर्नमेन्ट दायोब्ला BTC आव बा जोङो BJPनि माखासे मेल मिटिंफोरावबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर बिस्वजितनिफ्राय लानानै माखासे दैदेनगिरिफ्राबो दायो BJP आव जगदान जानायखौ जों नुनो मोनबाय। आरो बेजों लोगोसे माखासे रायजो राजाफ्राबो BJPनि मोनसे आकर्षण जाना दङ। दा बे हिसाबै जुदिहाय गाबोन सबनिया जुदि BJP राजखान्थि हान्जाया नेसनेल पार्टिया जुदि BTC आव जुदि सासन खालामोबा बा जोंनि BTC आव रायजो जानाय सुबुंफ्रा जुदि थाल्लायै BTCनि रिजनेल पार्टिफोरखौ गारनानै जुदि नेसनेल पार्टिजों जुदि सामाप जानो सानोब्ला बा नेसनेल पार्टिखौ BTC आव जुदि गभर्नमेन्टआव लाना फैनो सानोब्ला बे हिसाबै BTCआ बबे लामाजों थांगोन जुदि बिदि जामारोबा? बे कुइसननि एन्सारखौ बारा गोबाव गैलिया जोंनि रायजो राजा बिथांमोनहानो सेप्तेम्बरावनो होगोन। दा बिनि थाखायनो बे कुइसननि एन्सारखौ आं दा होआ। बे कुइसननि एन्सारखौ जोंनि रायजो राजा बिथांमोनहा सारा BTCनि 40 लाख रायजो राजा बिथांमोनानो बे एन्सारखौ फैबाय थानाय सेप्तेम्बराव होगोन। आङो बे एन्सारखौ दा होनो थाङा। UPPL हिसाबै अल इन्टार BTR बेसेबांसो मासि मोननानै नोंथांमोना सरकार दागोन?
जोंनि टारगेटआ 40थायावनो जोङो खोब गुरुत्त' होनानै खामानि मावबाय थादों। नाथाय दा फेज 1, फेज 2, फेज 3 मोनथाम मोनब्रैसो सार्भे जालांबाय। दा मोनथाम मोनब्रै सार्भेनि गेजेराव जोङो 25थानिफ्राय 30ता सिटआ जोंनि फेभाराव फैगासिनो दङ आरो बिनिफ्राय बारासिन फैहोनो थाखाय जोङो खामानिखौ मावबाय थादों। निश्चय जोङो बे समाव सावरायनाय हाबाफारिखौ फोजोबनो सानबाय आरो गुसुङै नैबे आं मोननैसो कुइसन खालामबावनो सानबाय नोंथांखौ जिहेतु एन्सारखौ गुसुं मोनगोन आरो बिनि उनावनो फोजोबगोन। डक्टर सांग्रां ब्रह्म हिसाबै चिरां दुवार जिथु बिसायख'थियाव जिथु बाहागो लानो नागिरदों, जुदि नोंथाङा गाबोन सबनिया हाइकामान्डआ नोंथांनो टिकेट होयोब्ला नोंथाङा गेलेनायनि 100% दायो जाना दङ। जुदिहाय नोंथांनो हाइकामान्डआ टिकेटनि जिथु बेबस्थाखौ माबा मोनसे कारनाव जुदि फैयासै नोंथांनि मुङा, अब्ला नोंथाङा बे समाव मा खालामनो सानो? बियो जाहैबाय गासिबो हाइकामान्डनि खोथा। जोङो साफा रौनिया हिसाबै खामानिखौ मावबाय थादों। दा बेवहाय होआ होननानै बुङोबाबो आं जेबो खालामनो हाया, दा होयोबाबो आं बेखौ मावनांगोन। दा खोथाया बेनोखि जोङो रायजो राजाफोरखौ सिबिबाय थादों आरो UPPL दोलोआ ओरैबायदि दोलो जेनाखि आफादगिरिनो प्रेसिडेन्टनो जेनेरेल राइटखौ होदों, सासे जेनेरेल मेम्बारनोबो बे राइटखौ होदों। दा बिनि थाखायनो टिकेटखौबो बयबो बिनो हायो, लुबैनोबो हायो, नाथाय टिकेट बिनानै दावराव दावसि रावबो खालामनो नाङा। बे मोनसे डिसिप्लिनजों जोंनि हान्जाया सोलियो। दा बिनि थाखायनो UPPL हान्जाया प्रमद बर' सारनि दैदेननायाव, प्रमद बर' सारनि नेतृत्वआव मोनसे सार्भे सोलिबाय थादों। बे सार्भेनि मथे जायहानो विनिं केपाबिलिटि दं, जायखौ होयोबानो देरहानाया गोरलै जायो, दा बे व्यक्तिखौनो UPPL हान्जाया टिकेट हरगोन आरो जोङो जायखौखि हरा मानो, आंनो होयोबा आं, सोरबा सासेनो होयोबा सोरनोबा, बेखौ देरहाहरनायनि जोङो खामानिखौ मावगोन। मोनसे खोथाखौ मिथिबावनो लुगैबाय, लंकायाव थाङोबा राबन जायो। माखासे दायो जोङो नुदों, नट अनलि बियो UPPLनि दैदेनगिरि नङा, BJPनियानो जा, BPFनियानो जा, बा गुबुन राजखान्थि हान्जानिफोरनियानो जा, दा बिथांमोना रायजो राजाखौ सिबिनो फैयो बिसायख'थिनि सिगां, खोथा मेन्डेट होनानै बाथ्रा बुङो। नाथाय बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव, सासनाव फैखांनायनि उनाव, सासे प्रतिनिधि जाखांनायनि उनाव रायजो राजाफोरखौ गोजानाव दोननानै माखासे खामानि मावनायखौ नुयो। दा बेबायदि डक्टर सांग्रां ब्रह्मआ जागोन नामा फैबाय थानाय समाव? लंकायाव थांबा राबन जायो होनना बुंदों, खिन्थु आं लंकायावनो थांखाया। लंकाया मा बिलाय? लंकायाथ' श्रीलंकायावसो आं थांखाया, लंकायाव राबन जानायनि खोथायानो फैया। लंकायावनो थाङा नालाय राबना बोरै जानो? आं लंकायावनो थांखाया, लंकायाव थांनो दोरखारबो गैया। दा खोथा दा इलेक्सन जोबनाय लोगो लोगो दा जोंखौबो बुंनो नागिरोखि दासो इलेक्सन खाथियाव मानो एफाबो मावबाय बायदों, थारमाने टिकेटनि थाखाय, इलेक्सननि थाखायसो फैदों होननानै अनेक खोथा बुङो। खिन्थु आं एखम्बा कमेन्टसआव आंबो हरफिनो, बे जे इलेक्सन जोबग्रोमोना गभर्नमेन्ट दाजेननायाव 2020-21नि जागायजेननायावनो बे सिसुपानियाव निसिमायाव जे एकदमबारे बिराद गिदिर बायफ्लंदोंमोन, बे बायफ्लंनायखौ सोर थेहैनाय? बै समावथ' इलेक्सन गैथ'लामोन। देरहानाय लोगो लोगो आरामसे जोङो गभर्नमेन्टनि फैजेनबाय, गोदान गभर्नमेन्ट जाजेनबाय, इन्जय खालामनानै थानो हायोमोन, नङा होमबा? खिन्थु जोंथ' थांनानै थेहैदों, बे गभर्नमेन्टआनो थेहैदों। हाथा हामा थांनानै एकदम दै बारस'नानै आं निजे थांनानै प्रमद बर' सारनि थिनहरनायाव जोङो बिथांमोनखौ नायसनहैदों। नङाबाथ' जों उन्दुना थाथ'नो हायोमोन ना, आरामसे उनाव जाबाय थागोन, इलेक्सन खाथियाव उनाव थांसै होननानै। जोंनि नेचारा बिदि नङा, इलेक्सन खाथिबाल' जों रायजो राजाफोरनाव थांनाय बे नङा, जोंनि आखुथायानो नङा, जोंनि नेचारानो नङा। जोङो एनि टाइम जेब्लायबो रायजो राजाफोरनि थाखाय जोङो एभेलेबेल, आरो रायजो राजाफोरजोंनो थानानै जों देरबोनाय। बिनि थाखायनो लंका राबन बेफोरो जाहैबाय मोनसे मानसिफोरनि मोनसे साननानै लानाय। लंकायावनो थाङा जोङो, राबनबो जाहैया, लंकायाव थांनांगौनि दरखारबो गैया। बेबाराव UPPL हान्जाया गभर्नमेन्ट दायोब्ला BTCनि सिबआ सोर जागोन? गभर्नमेन्ट दायोब्ला नङा, गभर्नमेन्ट दाखानायसो, आरो दाखानानै जानानै दंखायो। आरो सिबनि कुइसनाथ' फैखाया। सिबआ सोर जागोन आरो बे मा कुइसन जानो, बेलाय बे कुइसनानो जाखाया। नोङो कुइसनखौनो दाननानै होथ'बाय आं, बे कुइसनानो गैया दे। सोर जागोन होननाय कुइसनानो गैया, जोंना दंखायो सिबानो अलरेडि, आरो गभर्नमेन्टआनो जानानै दंखायो, आरो गभर्नमेन्ट जाखानायसो जोंना। निश्चय जोङो जितु डक्टर सांग्रां ब्रह्म, UPPL लाइमोन गांखौनो नेहाथारि आरो आसाम फुटबल एस'सिएसननि नेहाथारि, लोगोसे BTCनि चिफनि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मजों जोङो गोलाव सम सावरायबाय। बिथांनि जिउनि जारिमिन जों मोनथिबाय, आरो नैबे BTRआव मा खामानि सोलिगासिनो दङ, UPPL गभर्नमेन्टआ मा खामानि मावदों, जों बिनि सायाव मिथिबाय। आरो जोङो मिजिंथियो, आसा खालामदों फैबाय थानाय समाव डक्टर सांग्रां ब्रह्मखौ BTCनि सासे प्रतिनिधि हिसाबै
एमसेलियानो जा इएमआनो जा बेखौ सासे जों प्रतिनिधि हिसाबै लोगो मोनथों आरो बिथांनि जिथु मावनो लानाय थांखि चिरां दुवारजों लोगोसे बिटिआरनि माखासे गुबुन गुबुन हारि माहारिनि संसार जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा खामानि मावनो हाथों जों बेखौ आसा खालामबाय आरो दिनैनि जि सावरायनाय हाबाफारि बड'लेण्ड टाइम्सआव सावरायनाय हाबाफारि आरो जायफोरा नायदों नोंथांमोना बुजि मोनदों UPPL गभर्नमेन्टआ मा खामानि मावनो नागिरदों आरो मा खामानि मावखो बेखौ बुजि मोनदों आरो बे समाव दिनैनि सावरायनाय हाबाफारिखौ बेखिनियाव फोजोबबाय खुलुमबाय खुलुमबाय गोजोन्थों। थेंक इउ। थेंक इउ।